वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों दान्दिसे नों लोगोफोर नोंथांमोना बयबो नायखाबाय जानो हागौ थेवबो नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै फैबाय लोगोफोर नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों पद्म ब्रह्म रिन्दाव जनि लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिग्राय ब्रह्म आरो नैबे भिडिअनि डाइरेक्सनखौ होदों जिहुल बसुमतारी लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि बिग्राय ब्रह्म इउट्युब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आं सिंगेलसो लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों सिद्धार्थ बर' आरो मिथि नार्जारि नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोनाबो नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लादो नैबे भिडिअनि डाइरेक्टर आरो फट'ग्राफियानो जादों अरुप गयारि नैबे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों लिसान रामसियारि नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिथि आरो रिमल लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रिया ब्रह्म आरो नोंथांमोना बिथांमोननि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउट्युब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर फैदो आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव नागिरबायो मेगनांनि नोंखौल' मानोदि आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों साया जाना लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लादो नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों जितु बर' आरो देंखोस्रि बर' लोगोफोर नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों सुजुसा दैमारि लोगोफोर नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारि लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि अर्गें प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउट्युब चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउट्युब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखै।